आज जो आप इलेक्टेड हुए हैं न्यू सीएम की वजह से, तो आपका क्या कहना है इस बारे में? आज जो मैंने सीएम की नया सीएम के तहत मुझे इलेक्ट किया गया है, तो सबसे पहले मैं सभी को हमारा एमडीसी को बधाई देना चाहता हूँ, अभिनंदन। और मैं अगले काम के बारे में जो भी महाराज बीके सर, जगदीश सर और अनिमेश सर सब लोग हैं, सीनियर एमडीसी से लीडर से, उन लोग सब जो भी हमारा त्रिपुरा के लिए काम करना है वो हमको गाइड करेगा। और गाइड के अनुसार मैं त्रिपुरा के सब बैकवर्ड और एजुकेशन की पर्पस जो भी करना है अगले आने वाले दिनों में हम काम करेंगे, मेहनत से काम करेंगे और करप्शन फ्री की कोशिश करेंगे, क्योंकि करप्शन एक समाज का गंदा चीज़ है। करप्शन की वजह से हमारा जो डीसी में जो डेवलप होना था अभी तक नहीं हो पाया। तो हम कोशिश करेंगे, ऐसे सीएम कोशिश करेगा करप्शन कैसे फ्री किया जाए, इसका भी गाइड लूँगा और सबके एक्सपर्ट टीम की अनुसार हम काम करेंगे। संजावी फैनाय जत एमडीसी रौनो आंनि बोखारथै दै जोंनि मथानि बोखारथै जतनो हामबाय दिनै आं एसे कताल सीएम उंगै आं बोसकां साल' जोंनि त्रिपुरानि बागै जे साम तांजानाय रौनो जोंनि बुबाग्रा दै जोंनि सिनियर लिडार रौनि दागे मुंबाय दै बर'नि वानसौ मुंनाव बाहायखे फुलफिल खायमाना बन दै सामुं खायनाय दैबो जोंनि गोबांमा आमसाय ताबकफोरनो नांमानि सेब माया उंगै तंमानि नेनि दाम होसोनाय दैनि व्यवस्था करे, लामानि व्यवस्था करे, नेनि एजुकेशननि ब्लाय फोरोंजागमानि हामया उंगै तंमानि अमाहायरावनो जों बोसकाङो जतनि चुबा चुबाय जोंनि जत एमडीसी दै पाब्लिकनि मतामत बाय जों बोसकाङो सामुं खायै बाहायखे जोंनि त्रिपुरासारावनो जों दैबो बोसकां आगौ रमानाव बनो दै जों सामुं खालायनो। सर कैसे सुनमु ताबुक कताल सीएम माने यागुलो बाहायके वानसुक नंगे सीएम अंगरां खामो बो बाहाय वानसु मुंतो एक्चुअली आं सीएम उंनाय हनै आनि एमांगो बुनौमैया तानेके आं दफानि बाङै सामुं खायनाय हाय हनै वानसुइ बुबाग्रानो लगे रखा तिनि बुबाग्रा आनो दै बुबाग्रा दै त्रिपुरा मथानि उंगै दै आइनपिटिनि उंगै जतनो आनो संखा अमनि बागै आं दिनै सीएम जास्ट आं दफानि बाङै सामुं खायनाय हि फाइमानि बागै छि दिनै अजागाव ताबसो दरके बुसकांनि सामुंगो बाहायके याप्रि सजाकनाय नंके बाहायके सं बोसकांनि सामुं जों पहिलाव आं स्टाडि मा खालायनो ग्रानाय तानि हेखे आं फर्स्ट टाइम आं एमडीसी दै एडमिनिस्ट्रेशन आं सानि थांखांखे आसो आंनि नलेज गरै जत जोंनि सिनियर लिडार्स दै अफिसार्स स्टाफ दंनाय रग बाय जत आलोचना खालाय बाहायके बोसकाङो सामुं खायमानो एडमिनिस्ट्रेटिवनि जे सिस्टेम बाहायबो बनो आं काहाखे स्टाडि खायै बोसकाङो सामुं खायनाय तमाखे आं आंनि बोखाबायनो सामुं खायनाय जोंनि दफानि बागै जोंनि त्रिपुरानि बागै जों बाहायखे बोसकाङो यक सानानि लामाव लांमानाय बनो दै सामुं खालायनाय नंगो ताबुक कताल सीएम का सर लोको हामख्राय तो गोबांमा सामुं आगिबो इसा मासा तांजाखा हायफानो जे लोको हामख्राय आं सायमानो आं निजेनो बिख्रा आंनि मुंसा करै दिनै बिख्रा आं बुजियो बाहायखे मा दं ओंखाय फार्स्ट प्रायोरिटी लोको हामख्राय बिग्रा रौनो बाहायखे किसा एटलिस्ट जाजानाय नुजानायनि व्यवस्था जोंनि एलएसीनि फान्ड हयते बोसो खायमा बनो दै जों सामुं खायनाय नरकनि चंबारिनि नाहारमुंतो ग्रेटार त्रिपुरालेण्ड के नों ताबुक साव सामुं नमो बाहायके माथांमान ग्रेटार त्रिपुरालेण्ड ओंखा जोंनि मुभमेन्टनि कायसा अमोजों ग्रेटार त्रिपुरालेण्ड दैसिं बुबाग्राबो साखा अमोजों याकाया तमाखे डेमोक्रेसी कान्ट्रिव डेभलपमेन्टबो नांगो ओंखाय डेभलपमेन्टनि जे सेप दंमानि बनो जों डेभलपमेन्ट इमप्लिमेन्ट खायनायनि बागै जों एडमिनिस्ट्रेटिव पोस्ट दङै जों सामुं खालायनाय दै पार्टी हेंखे ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बाङै बोसकां सामुङाव आगौनाय बुबाग्रानिनो ट्रिटेन आगौ जागोन। थैंक यू।